Good morning. Diनै जा गुसुखा बोथोरा खुवा खुदों. नै बाहेरायावबो लांनो हाया. बिसिनायाव गेलेहोबाय थादों नै दसे. रले मा दुस्त खालामो नोङो हा? सोरजि ओइ मुजा खुनसैलाय बियो. मुजा खुनसैलाय बेलाय खुनानै लाजोबलायबाय दा. नोंखौ मानो जाहोनो मामा? मुजाया गान. मानो खुबाय थादो नोङो? मुजाखौ नों मानो खुबाय थादों? मुजाखौ नों मानो खुबाय थादों? हा? खनबेसे गानहोनांगौ आं? सोरजि? ओइ. थांदो बाबाखौ मा होनो दा? थां. बाबाखौ मा होनो दे? थांदो. सिखारनोसै. थांदो मामा थां. थांदो. बोरो बाबाया बोरो? थांदो. मा होनदो मा बाबाखौ थां. होना दिनै होना. हा? सोरजि? सिखारनोसै. कारेन्टखौसो नायखोदावगासिनो. गुड मर्निं लोगोफोर. दिनै नै जोबोर खुवा खुदों नै. बोथोरा जोबोर गुसुखा. मोसौ खाखांबाय नै. खुवाल'खा नै. सनाखौ बादों. आयं. सान्दुं एसे ओंखारबायमोन आरोना, ओमफ्राय आं सनाखौ बादों. बाजानोनो नागिरा ओरैबायदि दुस्त खालामनो नागिरो, गेलेबाय थानोल' नागिरो. बोरो मामा नै नायलाय. बा नायथारा. नै जा गिदिर जायो नै बिफाङा, फुलनि बिफाङा, ओमफ्राय सिङाव बारखोमाबाय आरोना फेम्फा बायदि. नै ओमफ्राय नैबाव नै थफिहांबाय, ओमफ्राय नैबेबो नै. रलि मा जा गिदिर जाखायो बिफाङानो, देरबावोसो खोमा. जा मोजां नुयो आरोना बिबारखौ गेवलां बारलां बार सारबा. गोथार पुर्निमानि सानमोन मैयानि समा, बेखायनो जोंहा पुर्निमानि समाव बाथौआव आलारि बाथि सावो. बेनिखायनो नै दायो बाथौखौ लिरस्रां इरिखां बाथौ सावबाय. फिसाखौ बानानैनो उफाय गैया आरोना, खुलुमनांगौ जायो. खुलुमबाय, एसे दै सान्थि सारनानै लाबाय आरो आफा इसोरनाव बोर बिबाय, जाहाथे थांनानै थानायाव गोजोनै थांनानै थानो हायो, जेबो दुखु खस्थ'जों सैनांनो गोनां जाया, बेफोरनि बोर बिनानै लाबाय आफा इसोरनियाव. फिसायाबो गल' नायखादों. दुस्त खालामनो नागिरो सोनाया. बे समा मोनानि 9ता बाजिबायमोन खोमा. बिफाया फुथुहोनो नाजादों, ओमफ्राय उन्दुनो नागिरा आरोना, दुस्त खालामबाय थायो. लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय. बाय बाय. गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां.